जिबा आगष्ट बे 15 आगष्ट सानाव दुलाराय भारत नाङैनो जोंनि भारत हादरनि उदांस्रि सान महरै बे 15 आगष्टखौ खुंनो लानाय जादों आरो बेनिफ्राय देग्लाय बोसोरनि बे 15 आगष्टआनो जाबाय 75 बोसोर मायथाइयाव गोलैनाय 15 आगष्ट बेनि थाखायनो जोंनि भारत हादरनि बिथां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दुलाराय भारत नाङैनो बे 75 बोसोरारि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोंनि भारतनि उदांस्रि सान महरै लानाय जादों। बे देग्लाय बोसोरनि 15 आगष्टआव जोंबो भारतनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय दिनै जों बेवहाय सागिदे गसंदों। बे सागिदे गसंनानै जों जोंनि भारत हादरनि गोथार फिरफिला दुग्गानाय फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जों दिनै जोंनि लोकप्रिय गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां नगेन्द्रनाथ रामसियारिखौ दिनैनि गिदिर बिबानखौ मावनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेनो बिथांनि बे फिरफिला बिरहोनायाव हेफाजाब होनो थाखाय जोंनि लोकप्रिय गेजेर फरायसालिनि आफादगिरि बिथां प्रमद बिथांखौ जोंनि गाहाय फोरोंगिरिया फिरफिला बिरहोनायखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आखाइ खबलायना फिरफिला लानायखाय आखाइ खबलायना बाखि आखाइ खबदे खोनादों फिरफिला लानायफोरा आखाइ थिखांना Siapa?